जोंहा बिमा फिसानै नङाबा दै बुंजानो गोनां दरखारानो गैया ओमफ्राय मिथिखानानै सेन्देलखौ मानो गानबाय थायो नोङो ए सामब्रानि सेन्देलखौ गानग्रा जा जाबाय ओंख्रि नाङा नोंनो गोथारै लांखानांगौ आंनिखौलाय खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ आङो दिनैहाय ब्लगखौ मोनाब्लिनिफ्रायसो स्टार्ट खालामदों दायो मोनाब्लि जाबाय ओमफ्राय आङो नोंथांमोनजों दिनैहाय जोंनि माने मोनानि रुटिनखौ शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोनजों स' नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला जोबजासिम नायलांबाय थादो दिनैहाय दायो मोनाब्लिनि सम जोङो साहाखौ लोंनानै लाग्रोनोसै बिनिफ्राय आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरोना ओमफ्राय दिनैहायनि ओंख्रिया जागोन अमा बेदर लाबोदों ओमफ्राय माजों संनाय जायो नोंथांमोनजों फारि फारि शेयार खालामलांनोसै आरोना दिनैनि आंनि मोनानि रुटिनखौ स' आंथ' माब्लाबाबो शेयार खालामफेराखैमोन मोनानि रुटिन ओमफ्राय दिनैहाय आङो फार्स्ट टाइम लाबोदों बे ब्लगखौ स' नोंथांमोनखौ बयखौबो मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामबाय थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नोंथांमोना बयबो जोबजासिम नायलांबाय थादो आबैनो हैबाय आबैया लाल सासो लोङो लाल सासो ना आबैया गाइखेर सा गथानो मोनाब्लिनि ना फारसेथिं जानाय अमा बेदरखौ रुनानै लाबाय माथो मेजेम ओंखारसो गारदों नामा ओंखायनोथ' रुगारनानै गारनोसै दा दैखौ ओमफ्राय नै बेयो नाबो नै नाखौ माजों संनाय जायो नायनोसै नाखौबो साहाखौ लोंनानै लाग्रोनोसै दायो ओमफ्राय नै दायो बयबो साहा आरि लोंखांजोब्बाय ओमफ्रायो दायो भिडिअआ मोनायावसो लागासिनो नालाय एसे खोमसि खोमला नुदोंबो जानो हानाय नोंथांमोना थेवब्लाबो नायलांदो नोंथांमोना अननानै ओमफ्राय नै बिमाया हाबफैबाय इसिङाव आंबो फैबाय बयबो मोनाब्लिनि साहा लोंखांजोब्बाय ओमफ्रायो मोनसे थिंजा संगासिनो मामोन लायो मायो खाला दालि ओमफ्राय अमा ना खाला दालि अमाखौ होना होआ आलदायाव अमाया आलदा ओमफ्राय खाला दालि अना एक्सट्रा आरोना खाला दालि माने सोरबा सोरबा मिथिनाय नङा आरोना ओइ माबा केसारि दालिजों बिदिनो माबा खारै होनानै अन संसिगोन आरो ओमफ्राय उनाव अमा बेदरखौ माजों संगोन मा अमा बेदराबो आलुजोंनो एवगोन ओमफ्राय नाखौ ओरैनो फ्राय एवगोन ओमफ्राय बेनो आरोना आं खाथियाव देखायनो एसे खोमसि खोमलाव जाजोब्बाय नामा खोमसि जाबाय एसे माना गोसोम नुथारदों मा सानैखौबो नायलाय अमा बेदरा एवबाय आलुआ हाखाबाय जाखांजोब्बाय होनलाय खुरनांगौ बेखौ ना खुरनाङा खुरनांगौ खोमा ओंखामा मोनखाबायानो दायो बे माबा एवनायाबो मोनबाय ओंख्रिया मोनबा अमा बेदर एवबा ओमफ्राय ना एवनो दंबावो ना एवनांगोन ओमफ्राय बेनो अमा बेदराव एसे आलुखौ जानो आलुखौथ' जानो मा दंमोन नोंथांमोना खोमसि जादों र' होननाया नोंथांमोना बुदानो जोंहानि माखौ नायनो नागिरबाय थायोमोन ना बेनो आरो नै जोंहा माजों आंजों पुरा सेम आरोना सानैबो एखेसो दोङो मा खनसे नायना होनायथिंजा उनथिंजासो नुगासिनो बिमाया नैबेनो जोंनिया नोंथांमोना बुदानो मोजाङै देखाया बिमाखौ बिदि होनना बुंबाय थायो आरोना सोलाबलायलाङा आं एखे जोंहा बिमा फिसानै एखेखा बेनो आरोना जोंना बिमाया नै लेसु बायना लाबोदोंमोन जानो र' गोदै ना मा लेसुआ गोदै नंगौना नङा जानाय नायनि र'
Rok ang kesabun di kesadun. Gede. Para sana sih udah. Pasar ni nak? 아비야 또 이제 그 통은 다 돼. 뭐네 오빠 부자 뱅. 가번 산을 나가니 그 산을 본 봐. जोङो दिनै हायाव जागोन दे नामा टिभि रुमाव जानोसै जोङो ना नै अमा बेदराबो मोनबाय दायो जानोनो हासिगोन नै अमा बेदरजों आलु बियो ओमफ्राय मोनसेथिं दा नै नायाबो मोनबाय ना एवनाय ओमफ्राय ओंख्रियाबो मोनबाय ना नै ओंख्रियाबो दासो मोनदो पुरा थुङा फुलायदो नै गुदुं नालाय मोनबाय ना एवबाय ओमफ्रायो अमा बेदरजों आलुआबो मोनबाय बे केसारि दालि ओंख्रियाबो मोनबाय दायो जानो हासिगोन आरो ना जोंना मोनानि ओंख्रिया दिनैना बेनो मोनानि ओंखाम ओंख्रिया ओंखाम मोनबाय मोनजागोन दिनै मिथिदो उनथि 네, 건강chơi. Nhiều chọn. Thì nhị bát chỉ con này nó chả cần nhiều, bồi bồi. Nó vậy. Chỉ đâu. Không làm gì. Chỉ mà bảo. Cái đó là cái đó là cái tiêu giặc thành không cái này thành thử. Post ra vậy. Post ra vậy. Iyo, kia mà bà mình lấy mà. Kalau dia kisari dali, umfrai. Kisari daliजों माबा मा होनो आरो मोनसे दालि लगायबावदो आं बुझमा बेखौ लगायनाङाबा लगायबायमोन आं लगायथ'नाङा बाबा जाबायजोलाय मानोथो जायाखै होनना सोंगोन ना मानसिफोरा बाबाया जाखांबाय आबैयाबो जाखांबाय ओमफ्राय नै जों साथामजों जाबाय दायो बिसोरो मालाय गोजौआवसो जायो टेबोलाव ओमफ्राय जोङो दिनैहाय हायाव जाबाय नै बिमा फिसा गासिबो हर नालाय क्लियार नुवाखै बारा हर नालाय बोरैबा जादों गोमो मो जादों ना बोरैबा जादों भिडिअ एसे जायो मिथियो ना हरना हरां माबानो अमा बेदर जादों ना नोङो आं बारा नांगौखौनो मोनबा गोसोआव Cứ đi xuống, đúng rồi, nó làm việc. Em chồng nó. Xin nó ngồi được. Kilo. Không biết năng à? Không xem cái này ba bè lắm. Sao bè? Xin nó thật con đi lộ, con đi lộ. Rồi, đó. Ini làm apa? Oke. Sao vậy? Cái nào nữa? Cái thầy làm apa? Yang di kelang sini bukan kelang mah. Deh? Năng lắm. Mau betul tuh. Tunggu. Iya, ang lama. Kaya udah mah, kaya nang wes nang itu. Iya. Ang kahayang kamdan dengar nggak bagi mentari man, kahayang dah makan apa? Mabal sos long Tuhan, mabal sohang kalam bete. Bangsinan hayang dah nih dah kayak nanti. Jadi mà bagus tangan capek jeung hayang rumah ya. Cái ra nó lắm. Bữa giờ mình sẽ ăn thịt. Không hả? Iya, cari. Ăn chưa đâu. Jangan lupa pulang. Hindi ko na alam. Kung
mah dulu aja tuh kan itu. Kalau belum kan. Tetap sama. Gue jangan nang. Kan teman. Oh jangan. Coba dulu. Nah, bisa. Kenapa? Ang bisa apa? Bisa tuh. Masa ko yung Susah. biguran mo Susah nggak? Mak? Bibur karaw sa ini. Kok itu bibur kayak karena ini nggak nama ile. Roll kayaknya. San mo malo kabe. Đã lôi nó còn năng chỉ năng bảy thì nó màn nữa xin thì là này nè mà bà má đi thả bài thì xin thì là má xin thì bà đi dữ làm đi dữ đây kan try tinggal di bunda sebaik agdania nak sini ekdom boy ak di bunda do pasti iman na Ama percaya man pe ini. Dani rai ne lagi si form bang. ma ba kisan mo lang ko dalo kay nana kan lab dum sung ar lang pun bay yo dum Ampul kana. Oh. dum na sana to pun kuna ngani sina akingo Menengah. Masa mo ano ganyan na. kisan mo lang pun basan to pun le na na tayo pun na nang ko nga ida sabi bita kan na bomba lama ini get ko thong bay mà có mấy chị cái bố băng không đi. Ê, gue ya. Không khăn này đúng không? Bên này mặc gì rồi? Kali mana? Kali cái mình gặp mình gặp mình 30.000 bang thì người ini banyak lah baik. Ya, gue mun jual itu kok kayaknya. Naik plate kan itu. Plate kur. Khán giả khang bài chứ là này cô chán. Ayo isip siya. Huli ya? Ano kayo ni? Nilai ba ko ko mo? Mai ta ba? Ko ko? Baca bi kena kara lo kana kara ba? Lah. Ang gede bener. Na kan siya ini mo. Si silok saya yang lah betul. Bakla ya? Matu mo na mo. Mana ni? Deh. Ako na kanina yung buka naman siya. Wala. Ah, bu. Salah ini hey. Saya harus tu salah itu. Isan molom na yung ay tingan mampasas ba na? Isan molom na ma? Mana itu pun saya ingin dia cina. Sini lo di sana ni kan nom saya ingin cuy. Yang apa dia pun sana kan ang bukaran dia. Mungkin mich kana ni sini tu mangan deh ini. Isan peran sini tu gan kerja. Mia pol gile mia pol ikan gan nang kuma. Itas kan. Jabat dolot tak tahu mana. Maya pun tu kon. Jabat. Rồi thắc đầu đi. Gue ya kan kalau doang, gue juga mende. Tôi mình rồi. Minum lebay, gue sudah kan nang gue jabam cigo. So, जोंनि दिनैनि मोनानि रुटिना बेनोमोन नोंथांमोना नायनानै बोरै मोनखो कमेन्ट खालामनानै खिथादो आरो लाइक खालाम भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम सो दिनैनि भिडिअआ बेखिनिल'मोन सो थेंक इउ सो माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय दायो बुहुत हर जाबाय बेसेबांसो जाखो 11:30 जाबाय ना 11:30 जानांगौ सो बेनोसै दिनैनि भिडिअआ
बाय बाय बयनिसिमबो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन दाथ' बिराद हर जाबाय 11:30 जाबाय दायो बयनिसिमबो बाय बाय गुड नाइट